आङो नैबे खुंग्रिं ओनसोलाव अर्थात खुंग्रिं जथाय गोजौ फरायसालिनि बे गेलेग्रा फोथाराव आङो बे ओनसोलनि मोनद' जातीय संगठनफोर आफादफोर जेरैहाय जोंहा गुदि बर' थुनलाइ आफाद, दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद, ट्राइबेल संघ आरो बेबादिनो जौगाफु आफाद माखासे 6था आफादफोरजों ज' जानानै जे बोसोरसालिया मोनसे जथुम्मा खुंदों। बेयो बे ओनसोलनि खौसेथिनि जे नेरसोन, बे खौसेथिनि नेरसोनखौ आं नुनो मोनदों आरो आं बेखौनो बुंगोन, रायजो राजानो आं बेखौनो मेसेज होगोन जे बे खुंनायनि गेजेरजों जोङो जोंनि ओनसोलनि बे खुंग्रिं ओनसोलनि जेसेबांनाखि जोंनि हारिनि मानसिफोर दङ, जेसेबां आफाद दङ, जेसेबां जोंनि दोलोफोर दङ, जोङो खौसे लाखिनो हागोन बेनि गेजेरजों। आरो दिनै खुंबाय, बेखौ आरो बोसोरै बोसोरै जाहाथे खुङो, आं बे ओनसोलनि मोनफ्रोमबो दोलोफोरखौ आं दहायबो बुंदों, आं दाबो आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौनो खावलायगोन आरोखि, जाहाथे बेखौ बे स्पिरिटखौ, बे खौसेथिखौ जाहाथे लाखिबाय थायो, आं बेखौनो आं खावलायगोन आरो। नोंथाङा नोंथांनि स्पिचआव दा बर' बिजोंजों फरायनाय लाइमोनफोरनो गिबियाव बिटिआर सोरखारनिफ्राय साख्रिनि थाखोआव गिबि खालामनांगौ होननानै नोंथाङा बुंदों। आङो थांनाय दाननै सिगां जे बिटिआर सोरखारा टेट क्वालिफाइड बिजाथिफोरनो साख्रि होदों, फोरोंगिरि साख्रि आरोखि, बेवहाय जों खावलायनाय बादि प्रथमाव बर' बिजोंजों फरायनाय जायफोर केन्डिडेट टेट क्वालिफाइड बिथांमोननो सिगां सुबिदा होग्रोनांगौ होननानै जों खावलायनाय लेखा जोङो जोबोद गोजोनदों, बिटिआर सोरखारा बेबादिनो खालामदों आरोखि। सेकेन्डआव जायफ्रा इंराजि मिडियाम फरायदोंब्लाबो बर' साबजेक्ट लादों बिथांमोननो होनाय जादों। बेयो बिटिआर सोरखारखौ जोङो बाख्नायनांगोन आरोखि, जों मोजां माने जों जोबोद मोजां मोनदों, गोजोनदों। प्रमद बर'नि जे सरकार, बिटिआर सोरखार, बेखौ जों बिराद मोजां मोनदों। आरो जोंहा एडभार्टाइज लाबाय थानाय, दा साख्रिनि जे एडभार्टाइज होदों, फोसावबाय थादों, बे बेलायावबो जों बेखौनो बुंगोन जे फैगोन समाव बिटिआरनि जेनाखि साख्रिनि एडभार्टाइज होबाय थादों, बाहायबो जाहाथे जोंनि बर' बिजोंजों फरायनाय जोंनि बिजाथिफ्रा जाहाथे सिगांग्रो खाबुखौ मोनो, बेनि फारसे जोंनि बिटिआर सोरखारा जोथोन लानांगोन बे बाथ्रानि सायाव। आरो जोंबो जातीय संगठनफ्राबो बे बाथ्राखौ जों सानबाय थादों आरो जोङो उननि समाव जोङो बेनि सायाव जों डिटेल्सै सावरायनानै जोंनि बिटिसि सोरखारखौ लोगो हमनानै बाथ्राखौ सावरायनो नाजागोन आरो। जोंनि बर' बिजोंजों फरायग्रा सुबुं अनजिमाया बहुद खम जादों दा। खमा बहुद खारन दङ, बेनि गेजेराव 10थासो दङ। जोङो ओरैनो साननानै नाय, जोङो गोदो बिदा फंबाय साब्रै साबामोन, दा खिन्थु जों दानि समाव जों नुयो जोंनि गार्जेनफ्रा गथ'फोरखौ लाला, मेक्सिमाम सानै आरो जों सासेखौनो दा बांसिन नुसै आरोखि, साफाल' गथ' लायो, सानैल' गथ' लायो। बे बेलायाव जोंनि फरायसानि अनजिमाया खमायबाय, बे हिसाबै बर' बिजोङाबो निस्सय खमायगोन। आरो मोनसे खोथाया जाहैबाय जे इंराजि मिडियामनि एट्राकसन, खना खनला जायगायाव इंराजि मिडियामफ्रा माने मैखुन बेरनाय बादि दिनै फसंजादों। जोंनि गामिनि ओनसोलनि मानसिफ्राबो बेखौनो मोनसे माबा साननानै माने मोनसे जावरिखांनाय बादि आरोखि, इंराजि मिडियामल' गोसो जादों। खिन्थु जों नुनो मोननायाव फुरा भाबै फोरोंथायनो हायाखिसै, सोरखौबा क्लास 5सो फोरोंनानै थाफिनबाय। रांखावरिनि बाथ्रा दङ, खारन बे माबासो प्राइभेटसो नालाय, बेयाव थाखा फैसानि गोनांथि दङ। आरो बेबादि जोङो न'खराव फोरोंग्रा मोजां गाइड खालामग्रा गैयाबो जानो हागौ। जोंनि गभर्नमेन्ट स्कुलावथ' साधारन बिमा बिफा लेखा रोङैफ्राबो फोरोंगासिनो दङ, आरो बेबादिनो फोरोंनो हायो, गावनि बिजोंजों फरायनाय नालाय बुजिनोबो हायो। दा इंराजि मिडियाम हगारनानै खायफाया आस'खान्दा
लेखा गारनांगौ जादों आरो बर' मिडियामाव फैफिननांगौ जादों बेबादि जागासिनो जों थानायखौ जों नुदों नाथाय नैबे बर' बिजोङाव स्टुडेन्ट खमायनाया बहुत खारन दं फारसेथिं स्कुलफ्रा जेराव मोनसेल'मोन गोदो बेयाव गंब्रै गंबा स्कुल जाबाय बाय सारलानाय जाबाय प्लास जोंनि फिसाफ्रा खांनायफ्रा खमायलांबाय सासे सानैनि बारा गैला गोदो 8 जन 9 जन मिनिमाम साब्रैखौ खांखायोमोन नङा होमबा दा खिन्थु बे रोखोम गैला जों नुला आरोखि बिनि माखासेया इंराजि मिडियामाव थांबाय नङा होमबा बे रोखोम जागासिनो दं आरो